बावहाय चेकिं खालामबाय नै मदिया सफैनांगौमोन नाथाय बोथोरा गाज्रिखाय सफैयाखिसै ओमफ्राय जों ओंखारफिनबाय ओमफ्राय ओरैबायदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिनै क'क्राझार ग्रीन फिल्डआवहाय बाग्लायफैगोन रायजोफोर बिनि थाखायनो रेडि जालायबाय नै क'क्राझाराव थांनो दिनैहाय बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझारावहाय ओमफ्राय जोंनि मजाथि सारियालियावहाय जोंनि मजाथि प्राइमारि BPF निफ्राय गारिफ्रा रेडि जाबाय नै ओमफ्राय दा थांसिगोन आरो मानसिफ्रा गाखोगासिनो दङ गारियावहाय सुरु जाजेनबाय ओमफ्राय नै दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि ब्लगावहाय आं नोंथांमोननो दिनैनि मदिनि जे क'क्राझारावहाय फैनायनि सोमोन्दै आङो बे भिडिअजों नोंथांमोननो देखायलांगोन बिलांगाट सेंग्राफोर आरो बिसोरो दा क'क्राझाराव थांगोन आरो मदिखौ लोगो लानो बिथांमोना मा बिनानै लाबोयो बिथांमोननि खोथासै ओमफ्राय बिसोरो दा मजाथि सारियालियाव जमा जादों आरो ओरैबो दं नै जालांगाट बिलांगाट गोजा आरो बिसोरो सेंग्राफ्रा ओमफ्राय नै बेवहाय मा रायज्लायदों बे बिसिनि खोथासै गारिया नै गोलाव गोलाव गारि ओमफ्राय नै बेवहाय दखान दङ ओमफ्राय नै जोंना डायरि लालायनानै मा नेनानै दङ ओमफ्राय नै सासेया गिना खालामबाय आरो नै बहायबो नायनोसां सोर दङ बेसेबां मानसिफोर दङ बहाय आयौ बत्तिकखासै आरो मानसिफ्रा बत्तिक जाखाबाय आरो बिसोरो मदिखौ लोगो लायो जाहैदों नैबो ओरै सासे दङ नै ओमफ्राय ओरैबो दङ नै मानसिफ्रा ओमफ्राय नै बेना गारियाबो जोबोद समायनाखा गोमोस्लिउलायथार ओमफ्राय माथो गोदाव सोराव नोंसोरलाय गय जानो गारिखौ नै बिसोरनो एसे साबसिनखौ खेब हरदोंदां बिसोरना गारिया एसे साबसिन गोमोस्लिउलायथार मानसिफ्रा मोजांसिन गोजा बहायना नै नायनो हागोन औ एसे गाखोना खेबबानो जाबायना गाखोखादोंथ' ओरैहाय बिराद मोजां मानसि दङ नै बेवहाय गारियाबो बिसोरना मोजांसिन गोमोस्लिउलायथार ओरै सिङावबो दं नामा आमलायगुरिनो मोजांसिनखौ हरखागोन नुजोब्बाय खर' आंनो गय जाहोलाय खुस्रा गैयानो गय जाहोदो आंनो मिथिबाय सिखर नङा गय जाहोदो बे आग्लायनायखौ गय जाहोदो हरदो गय सिख'लायदों बहा ओमफ्राय आंबो गाखोनोसै नै दाना गारियावहा जोंना गारियानो नैबे जों लागोनि आरो नै जों लागोनाबो गाखोजोब्बाय मालाय औ जमा दंबावो मानसिफ्रा बिसोरबो गाखोगोन आरो मदिखौ नायगोन नुफेरबाय मदिखौ नै बेयावनो दं ओमफ्राय नै होलांसिगोन आसोलफ्रा बेलाय सोरनि गारि बेलाय ओमफ्राय नै बाव गंसे गारि दं माथो गारियाबो थुमफ्रुफ्रुसो नोंसिनालाय बहायबा सोर थाङोथाय नै ओरैहाय आयै सेंग्राफोर गोजाखा ओरै थांग्राफ्रा नायदो दे गोजाननिफ्रायनो जायोलै खाथियाव थांनाङा दिनै गासिबो क'क्राझार गारि गासिबो गारियानो दिनै क'क्राझार जाजोबसिगोन नामा क'क्राझाराव थांजोबसिगोन गारि खारबाय थानायाव गारिया बेवहाय लाखिफैबाय नालाय गारि पार्किं ओमफ्राय नै नायदो मानसिया ओरैबायदि मानसि फैगासिनो दं ओरै थांगासिनो दं
फैगासिनो दं थांगासिनो दं नै बिसोरो बबेबानि मानसिफोरा सफैनाय लोगो लोगो गोबां मानसिफोर होंगो दोंगो नरेन्द्र मदिया बाफैगोन दिनै क'क्राझाराव PM नरेन्द्र मदिया बाग्लायफैगोन दा गां बुब्राब फैनानै ना औ जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव बाग्लायफैगोन ग्रिन फोथाराव जोंहा बेयावनो फैबाय आरो दिनैनि जोंखौ दैदेनबोनाय बसआनो बेनो आमायानो ज'नो जोंखौ दैदेनबोनाय जोंनि बस आरो मेदामा बिसो बिलाय सुकुर आली सुकुर आलीनि गदाय बै ओरैबो लावथब नङा सोरनि न'ब्रा माय नार्जारि बसुमतारी गोजालै ओरै लावथब ओरै नायहर ओरैबो लावथब ओरै नायहर ओरैबो लावथब नै अमा खाजिया मामानो एसे खिथानांगौलै फैसा मोनथ'वाखै मादैमोन फैसा मोनथ'वाखै ओरै नायदो मानसिफोरा ना मोनगोन नामाब्रा दा फोजोब hey मिसालालाय सबाय खामब्रेंगा बरिया औ आरो बेहालाय मा बायलायखो बैग्रि बायदों हाबाब बिराद समायनानो बैग्रिया फुसब ओइ दाखन लाबायलै बेस्रा लस जायो दाखन लाबाय ओइ एकथा दिया হবে না रे गोदोबाय नामा बिलाय गोदोबाय नै बियो थांनो हाला गोदोबाय अहायबा नै मा जालायखो हाब पेकेट फानदों बाव साना पेकेट अहाय दखान मा मोनो बाव दखानावबा थानो हागौ फिथाफोर थानो हागौ गैला हनै बायदिसिना गुगुनि बावहाय बर'फोरनि दखान नै बादाम दखान बादाम दखान भागाखौथ' दा भागाखौथ' 50 टेङा ना मिस्टि टेङा ना खायरे सोरबा हाबनाय लोगो ख्रे गारि साखा खारफिनबाय बिदि थाबायनाङोलै प्राइम मिनिस्टारा गोजौजों उरायबोगोन साला जोंहा थाबायबावदो गोसोगो ना आथिं रुबायलायनाय ओरैबायदि न' आमाय नांथ'ला नै बेखौ बुंहरदो दे नों लाग्रो एसे नांथ'ला बिना खारलायबाय नै आमाया बे अमा हायसु नागिरदों अमा रस मोनामदों अमा एवनाय रस मोनामदों हायसु नागिरदों नङाबा हायसुनायखौसो होनाय जागोन हारसिङै होननायखौ ना बोलो बेदर मोनामदों बेदर अमा खाजि मोदोमदों ना अमा खाजि मोदोमदों लागाव 1 किल'मिटार थाबायनांगौ नोंलाय
आंथ' नायखौरे दा 1 किल'मिटारानो थाबायनांबाय 1 किल'मिटार औ आरो दंबावो ना थाबाय दंबावो बिराद गोलाव दंबावो माथो खानाया मोनजोबथारबाय नोंनाबो मानि थाखाय एसे बुंना होदो मानि थाखाय मोनखो बिदिखौ रायलायनांलालै बिदिखौ बुंनांला बिबा मानो मोनदों सोंनांसिगोनसो खानायनाव दे होमबालाय ओरैबायदि मानसि खेला होनो बिसोरो हायो मा दं गेटआ नायदो लोगोफोर चेकिं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के मार्गदर्शन में और मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत बिस्वा शर्मा के नेतृत्व में ये सुनिश्चित किया गया बाहाय चेकिं खालामबाय नै और आज इसी संकल्प के साथ चेकिं खालामजादों माबा मोनसे आन्दायबाय नामा मबाइलनि माबा दोंना लाइटार लादोंमोन नामा मानसियालाय लाइटार लादोंमोन गिलु फालुखौनो टिभि कि टिभि पर्दा कि पर्दा ओरै बैजों हाबहैनायनि ओमफ्राय दा हरै एरायगोन नांगौबा सड़कों के निर्माण से गांव और शहर आपस में आसानी से जुड़ सकेंगे इससे रोजगार के नए अवसर पैदा होंगे क्षेत्र की अर्थव्यवस्था को मजबूती मिलेगी ये असम की डबल इंजन सरकार है जो कहते हैं करके दिखाते हैं प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आज इन सभी परियोजनाओं का शिलान्यास मानसिया बहुत थिग जाखाबाय जायगाया गैखाला अब मैं पुनः माननीय प्रधानमंत्री जी से आग्रह करती हूँ कि वे सड़क ओरैहाय दाबो कमप्लिट जाथ'वाखै सिगाङाव थांनायनि उनावल' बुंदोंलै आज यहाँ रेलवे की कई दाबो मानसि फैथ'वाखै नालाय योजनाओं का उद्घाटन शिलान्यास और नई रेल सेवाओं का शुभारंभ हो रहा है ये परियोजनाएं केवल इंफ्रास्ट्रक्चर नहीं है बल्कि इस क्षेत्र के विकास रोजगार और बेहतर कम्युनिटी की नई संभावनाएं लेकर आए हैं इस अवसर को दर्शाती देश की प्रगति में ये अष्टलक्ष्मी आज अग्रणी योगदान दे रही है और इस यात्रा में महत्वपूर्ण भूमिका निभा रही है भारतीय रेल। आज पूर्वोत्तर के लिए रेल बजट बढ़कर वर्ष 2009 से 2014 के बीच औसत वार्षिक बजट का 5 गुना हो गया है। बायदि जाम जालायलायनाय बायदि मानसि आरो जों लागोनि नुदोंलै नै जों लागोना माथो लाइन लाफिनजोब्बाय नामा लाइन लाफिनबाय नामा मुदियानो फैलाबा फैबावो माबाया गाज्रि ना
ओरैबायदि मानसि बाहेरावसो बांसिन मानसिया सिंनिफ्राय नायजाया आयो ओरैबायदि मानसि बोथोर गाज्रिनि थाखाय जोंना प्राइम मिनिस्टारा फैबाय गासिबो पाब्लिकफ्रा न'आव थांनो बोलो होबाय आरो नायदो मानसिफोरा खर'ल' मोस्रोमफोर बायदि जाहैबाय आरो जादों मुदि फैलायनाङा मुदि फैयाबाबो हाग्रामाया जिन्दाबादखा समान जाबाय ना माबानो मुदिनि थाखायल' नङा रायजोफोर मुदि फैयाब्लाबो मानसिया गिलु फालुखा जेरैखियाबाबो हाग्रामाया जिन्दाबादखा फैगौ एसेम्बलि इलेक्सनावहाय सिङाव बथिक मानसि आरो बायह्रायावबो बथिक मानसि नोंथांमोना नायनानै लानो हागोन जेरैथिंबो मानसि ओंखारफिनबाय लोगोफोर माने दिनैहाय मदिया सफैयाखिसै आरो मानो होननानै बुङोबा नोंथांमोनहा मिथिखागौ बोथोरा जोबोद गाज्रिमोन थांनाय मोनायावबो ओरैबायदि सारअन्थाइ गावग्लुंलायनाय जादों आरो जोंनि गामियावबो मोनसे न'खरा सारअन्थाइ गावनायजों कारेन्ट बर्ड बायदिसिनाफ्रानो सिरिजोबलायलायदों थ' लोगोफोर दिनैहाय क'क्राझार ग्रिन फोथारावहाय भारतनि PM नरेन्द्र मदिया सफैनांगौमोन नाथाय बोथोरा गाज्रिखाय सफैयाखिसै ओमफ्राय जों ओंखारफिनबाय ओमफ्राय ओरैबायदि मानसि जादोंमोन आरो गिलु फालु मानसि जेरैथिंबो मानसि ओमफ्राय दा बयबो गाव गावनि न'आव थांनो ओंखारफिनबाय आरो जोंबो थांफिनसिगोन थ' लोगोफोर नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय नरेन्द्र मदिया मानो सफैयाखिसै